Hey, you have a girlfriend? No. नोंथ' कलेजाव थांबाय लोगोफोर कलेजाव थांबाय फार्स्ट इयार ओमफ्रायो सिख्लाफोर नायबाय दहाय एडमिसनथ' जाबाय दहाय I don't want to see. लाजि बियो है लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटिउब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावनाय थाबाय स' दिनै आङो मोनसे ब्लग लानानै फैदों ओरैनो जास्ट सिम्पोल फार्स्ट टाइम जेनेबा ओरैनो थास्लायस्लाय ओइ उनखिजाय नुदोंना नै बियो बे नारेंनि एसे जेनेबा गुदियाव फिथाइ थायनायाव जाहाथे प्रटेक्ट खालामो जेनेबा हायाव गोलैया फिथाइया माने सां होगोन बे सांनि दारै जेनेबा एसे मोजाङै थायो बेनिनो एसे भिडिअ लानानै फैबाय आङो स' नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामालासिनो स' स्टार्ट बारा गोजौ नाङालै बेखौ दानस'फिननांसिगोन Oh my god मा जाखो बे I'm not better boy लोगोफोर दायो दानखांबाय लाना थांसै फै आंजों Let's go. Sure, right. Something say na. I didn't say nothing. Why? No. Say This is please. lemon. Yes, it's lemon. We need to. It's not fruit. We need to hear. It's not something. fruit. Oh, in the fruit. Right here. Wow. बागाना बेनो आरो जोंना ओमफ्राय दा नैदि सिङाव जेनेबा नैबेखौ आं जा लादों बेखौ होनो नागिरदों आरो सिगांनिफ्राय होनांगौमोन ओमफ्राय दाथ' सिजोनाबो जोबलायलायनोसैयानो नै नारेंनि सिजोना लेमननि सिजोना माबा सिजोना सरि नै ओरैबो दं दै दंग' बारनानै दंग' फिसा बारनानै दा बेखौनो होनोसै खोमा जोङो बेखौ एसे नेयाव दंसाबो दै माने नारेंआ जेनेबा बे निम्बु नारेंआ माने गायनानै बोसोरथामसो थानांगौ माने बिराद फिथाइ थायगोन आरो बिराद बिबार मोजां जायो ओमफ्राय बिबार लासोगोन ओमफ्राय बे समाव मुलि सारना हो बिराद मोजां जागोन आरो नै इफोरो नारें गोजा माने ओमफ्राय नै ओरैबो गायदोंमोन जोंहा ओमफ्राय दा फाननो मोनदों एसे जा न'खरनि थाखाय एसेबाबो इनकाम फैयो आरोना इफोरखौ गायबा ओमफ्राय दायो नैफोरावनो खालामसैलै न' इयावनो सिगां खालामफेरनाय जायाखै माने एबारसो खालामनो नागिरदों इंलिशाव लेमन होनो बेखौ इंलिशाव लेमन होननायानोथ' नै माने बिबारा ओरैबायदि आगे पिसे जाबाय थायो आरो लाबायानो थायो माने बिबार It's now blooming. Yes. Ayo, iman gahaयाव थायबाय नै मासे होनलाय नङा थाइसे ओइ न' केमेरा हमना होदो ना नै बिफाङा बेनो ओमफ्राय हाग्राथारलै नै बिराद हाग्रा जायो जोंनि माबायाव बिटिआरआव आसामाव ओरैबायदि नारें दस्रा आउट स्टेटआव देन मालाय एसेबाबो हाग्रा गैयै जायो ओमफ्राय जोंनियाव माने फोसाबबाबो फोसाबख'नो हाया आरो बेखौथ' मुलि सारना होखांबाय सिङाव ओमफ्राय फिथाइयाबो थायदोंमोन माखासे लकडाउननि प्रब्लेम जाबाय फाननोबो हायासै नै अबेबा बिदि सिरि गारलांजोब्बाय आरो ना नै हो नांनायाथ' बिदिनो बोथोरा मोजां जानांगौलै सान्दुं जाबाय थानांगौ होमबाना नाङो आरो लोगोफोर ओरैबायदि हाग्राखौ नै गाहायनिखौ दानस्रांना लागोनसै ओमफ्राय जाहाथे प्रब्लेम जाया आरो ना इयो जौ खोनायनि खोथा थायो नालाय ओंखायनो एसे मोजां खालामना लाग्रोनोसै साफानो नैखौ बेफोर कलमबो जाबाय आरो ना नारेंआथ' ओरैनो मा होनो बेगरनिफ्रायथ' माबा जाया नालाय मोजां जाया नारें लिबुआ बिदिनो कलम होनांगोन जेनेबा बेखौ ओरै हाखौ साफा खालामबाय ना हाखौ साफा खालामनानै नै बे देन्था जाहैबाय नालाय एसेसो जेनेबा बेयाव गन बा माबा मोनसे होनानै जेनेबा हा बुरजा होनानै खालामबाबो जायो ओमफ्राय गन दोना होबाबो बे रोदा सुगोन हा होनानै दोनबाबो बे रोदा सुगोन आरो बिनिफ्राय ओमफ्राय नों गायनोसैबा बेखौ जेनेबा बोसोरसेयावनो गायजायो बियो दा खालामदोंबा खमबाबो बे रोदा सुना थागोन खिलिगोन ओमफ्राय आफ्टार एप्रिल मे बा जुनहालागै गायजागोन आरो नै बिदिखौ जेनेबा नों इयावनो इयाव होबाय नालाय ससेयाव ओमफ्राय नै सिंसेयाव दानस'दो एसे गोलाव लानांगोन ओमफ्राय इयाव नै खन्दआव रोदा थांसिगोन जेनेबा ओमफ्राय बेखौ दानस'दो नैखिजाय ओमफ्राय जावखुनानै आरामनो गायनो हागोन आरो बेबायदि खालामनो हागोन ओमफ्राय दायो बेखौ माने माबा खालामथ'ला कलम होथ'ला ओरैनो जास्ट मोजांनि थाखाय फिथाइ थायनायाव जाहाथे प्रब्लेम जाया बेफोर बिबार लाबोगोन आरो ना माने गदायनो ओमफ्राय बिबार लायोबा हा नांजोब्बाय बियो हा नांनायनि थाखाय एसे मोजां बानायना होनोसै आरो ना सुबिदानो जाहाथे बेयाव सिङाव बारबो नांखाया एसेबां प्रब्लेमबो होआ ओरै बानायना गनखौ ओरै सोना होनोसै आरो ना नायदो बेफोरबायदि मावनांगोन आरो खालामनांगोन अ सरि नै माबा जाबाय खान्थाल जाबाय नै गस्लांनांसिगोन एसे Hey, Mr. Cameraman, Cousin Bosmatari. Okay. You can. What do you want to ask for? Yeah. Your English is broken.
मिथिबायना गाइस माने मानसिया रायलायो गोरोङानो एसे खिन्थु आंजों जानला मोनला रायलायो आंबो इंलिस रोङालै बे माने बा स्मागलार आरो ओरैबायदि इंलिस बुङो लोगोफोरनि इदि दोनानै लाबाय ओमफ्राय सिम्पोल खालामनो हागोन आरोना गोबां दं आं माखासे थांनाय बोसोराव खालामदोंमोन बिदिनो ओमफ्राय फिथाइ खानायाव मोजां जायो जेनेबा प्रब्लेम जाया ओरैनो नारें आखलाथ' मा मिथिगौना एकदम सिंहालागै थाइनो लायो आरो बिरादनो अके जेबो नङा बेयो जागोन आरोना जास्ट माबानि थाखाय थागोन इयो जाबायना बिदिनो काम प्लिज बेलेगाव बानायनोसै न' ओमफ्राय जास्ट माखासेखौ दानखानांगोनबो एसेबां माबा नांलाया जेनेबा थाइगोन बायदिबा बिदि जायो आरो माबाफ्रा बिलाइफ्रा एसे मोजां मोजां ओमफ्राय गोजौआवथ' गोजौ खोथा गैया गोजौआव थाइखायोआनो लोगोफोर मिन्थिगौना नै ओरैनो जास्ट सिम्पोल मावबाय आरो जा अलसियाखा नालाय खामानिखौ मावफेरलाबायखाया बिदिनो ओमफ्राय नै सिङाव साफा खालामबाय ओमफ्राय नै बिदि औवा होना होबाय जास्ट एसे फिथाइ थायनायाव जाहाथे प्रटेक्ट मोनो आरो जेनेबा फिथाइया हायाव गोलैया माने हायाव गोलैबाथाय फिथाइया माने दाखुरा खायो आरो ओइ मा होनो बसन्त Is the pointer not fall in the down? Yeah. And the Yes. You are right. We're saying this. ओमफ्राय जेनेबा बैसां होनाय सिस्टेम जाबाय आरो फिथाइखौ लेथ्राबाथ' रावबो बाया नालाय लेमन जेनेबा बिदिनो बाजाराव कुमारघाटआव सामफ्राम फानहैनाय बायदियानो जायो जोंना फादारा नै बिदियाव बिदिजों ओमफ्राय नैबे बिजौजों बिबार लागोन आरोना इयो ओरैबायदि ओमफ्राय नै मिथिगौ ना बे मा फिथोब बियो खैजिमा ओरैबायदि खैजिमा थायो जोंनि माबायाव मिथिगौना नै आङो ना ओरैबायदि जोङो आरो आंनि बागानफ्राव बिदि माबा मोनसे जायोबा ओरैबायदि हासिनो लुबैयो हैथाला खाट्रा बुस्थु इयो माने बिराद फैलार खालामो मानसिनि साननायखौ बागानजोंनो जानो सानो साला बे मानसिया एसे जिरायनांगोन ना एसे जिरायनानै दान माबाय सिंनिया थानांगोन माने इमान गोसा दान ना लासै लासै दान मिस्टार गोजोन Okay. Slowly cutting. I cut it slow. Yeah. How many slow? Hey, sang bidana ini goi rodaku dan sobai nge. Sinjai mana ku kamani. Oh iya. Oh my god. Ini kita mau ikut dan. लोगोफोर जों माखासे खालामबावबाय एखिजाय एसे खालामहैबाय जोङो ओमफ्राय दा नै नारें बिफांखौनो एसे फोसाबनोसै बिदिखौ माने फिथाइ थायथ'वाखै दाख्लैसो फानहैदों खानानै माने ओमफ्राय बिबारबो लाथ'वाखै आरो नै बिबार लाबा नोंथां मोनगौमोन ओमफ्राय साननैसो उनाव बिबार लागोन इयो मुलि सारना गोनां एसे ओइनियाव फिथाइ दङ Hey, repeat. What are you saying? Repeat, please. How many rated this? What are you saying? Repeat, please. Biar moजां खामानि मावबायलै नों ओमफ्राय Jing. I'm talking Jing. You can doing. You not can doing. Okay, it will be. Yes. Now I'm Very ugly place. माने खामानि मावनानै गोलोमजोब्बाय जोङो स' नारेंनि थाखाय जा खामानि मावनाय बेनोमोन लोगोफोर एसेल' ओरैनो जास्ट मा खालामदोंमोन हाग्रा दुजुमना दं बेखौ दानस्रांबाय थानांसिगोन माने लकडाउनबाबो खामानिखौनो मावाखै दाख्लै साननैसो अखा हानानै I want to eat it. Yes, you can eat. Can I eat? Yes. Oh. What's your name? Please. My name is Introduce. Gazan Basantari. And which class you do you read? First year. First year. Actually, SS. Oh. SS. Where are you from? I'm from Assam. Assam. Not. Where you are from? I'm from? Yeah. I'm from Nagapur. Okay. Okay. Let's forget her from. Yeah. माने गावनि माबाखौनो बावगारो आरो ना स' लोगोफोर जा खामानि मावबाय जों एसे मावबाय नैयाव एसे फोसाबबाय इफोरखौनो ओरैनो जास्ट मोनसे ओरैनो सिम्पोल भिडिअ माने हेल' लोगोफोर जों जा खामानि मावबाय एसेल' मावखादों जों फार्स्ट टाइम ओरैनो जिरायनानै थास्लायस्लायनानैसो जा मावनांगौ मावबाय एसे ओरैनो हानायसेबां जाहाथे प्रटेक्ट जायो जेनेबा जाहाथे फिथाइ थायनायाव प्रटेक्ट जायो बेखौनो एसे भिडिअ खालामनानै देखायदोंमोन ओरैनो जास्ट सिम्पोलसो आरो आं एसेबां मोजां टपिक लानानै भिडिअ लाबोनो हाथ'वा माने खालामगोन आरो उनाव साननैसो उनाव बेलेगाव थांगोन जोङो फाग्लायाव थांगोन जों ओमफ्राय साइकेलजों थांगोन दै लोगोफोर ओरैनोथ' गारिबो गैखाया बाइकबो गैखाया जोंना साइकेलजों थांगोन ओमफ्राय ओरै सकिबो थांनो हागौ जोङो ओमफ्राय थांनानै माबा खालामहैनोसै ब्लगिं खालामहैनोसै नोंथांमोना स' वाइट खालामना थाबानो जाबाय जों सानसे नङा सानसे थांथारगोन आरो लोगोफोर दङ हाजोगुदिनि इउटुबार मैथा इउटुबारमोन ओमफ्राय जमा थांगोन जोङो जास्ट बेखौनो
देखायबाय नोंथांमोननो जों जा खामानि मावदों बेखौनो देखायथ'बाय अननानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम लोगोफोरनो हानायसेबां शेयार खालाम ओमफ्राय जोबनायाव जेनेबा साबस्क्राइब खालामलांदो गासिबो इउटुबाराथ' बेखौनो बुंखायो ओमफ्राय हानायसेबां शेयार खालामथार आरो लोगोफोर स' बेखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय बाय हे you have a girlfriend? No. नोंथ' कलेजाव थांबाय लोगोफोर कलेजाव थांबाय फार्स्ट इयार ओमफ्रायो सिख्लाफोर नायबाय नायबाखै दहाय एडमिसनथ' जाबाय दहाय Yeah, nah. I don't want to see. लाजि बियो